सोंलुखौ हाग्रामा महिलारियासो होनो हागोन 28टा सिट मोनखांनायनि उनावबो हारसिं सरकार दायाखै बिजेपिखौ लानानै दादों बे सोंलुनि फिननायखौ हाग्रामा महिलारिया होनो हागोन खिन्थु जोङो बाहेरनिफ्राय जि आन्दाज नुहुरो बिथाङा बिजेपिखौ गिनानै बिभिन्न खारनाव गिनायजों बिथाङा बिजेपिनाव माने बिजेपिखौ लाफानानै सरकार खालामनांगौ जादों बे खोथाखौल' आं नोंथांमोननो बुंनो हागोन आरो राजखान्थि माबा मोनसे मेथड दं नामा बिथांमोना राजखान्थिया सानफ्रामबो मोनसे पार्टिजोंनो थाबाय थानांगौ बिदिबो खोथा गैया दिनै बिटिसि हालामाव जि रोखोमनि बिजेपि बा इउपिपिएल बा आरो बिजेपिनि राजखान्थि बेवहाय जों जि थांनाय समाव सरकार खालामबाय बेनि उनाव दिनै बिजेपिया सरकार खालामबाय बा बिपिएफआ सरकार खालामबाय खोथाया बेसो जे राजखान्थियाव जि रायजो राजानो सार्भिस होनांगौ बेखौहाय बास्तबै मोगथां महर होनांगौ सैथो खिन्थु दा हाग्रामा महिलारिया बिजेपिजों एखेलेगे सरकार खालामखांनायनि उनाव सेंग्राफोरनि जि 2 लाख रां करि होनाय बाथ्रामोन बे 2 लाख रांखौहाय एकदम माने गाज्रियै थगायबाय माने गावसोरनि न'खरसो बे 2 लाखखौ लाजोब्बाय दिनै दारांगा जुलिनि इउथनि प्राइमारि बिपिएफ प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना मोनसे कमप्लेन लिरदों बे कमप्लेनाव बिथांमोना बुंदों जे जों जायफोर बिजाथिखौ रियेल हिसाबै सायख'ना हरदोंमोन 2 लाख मोनथावथाव मानसि बिसोर रियेलि माने साख्रि गैया बाख्रि गैया जोबोद माने खस्थ'आव थांना थानाय मानसि खिन्थु बिथांमोननि नामखौ दाननानै गावसोरनि माने चेयारमेननि बिदा फंबाय बिनानाव बिबथै मादै आदै साबा न'खरसेयाव बियो राननानै लादों मैया फकिराग्रामाव बेबायदि दावरावखौ जानाय नुदों माने एमसिएलएनि एगेन्स्टै आरो मसलपुरावबो बेबायदिनो माने गासैबो प्राइमारिनि मेम्बार भिसिडिसिनि मेम्बार सेक्रेटारियासो बे 2 लाखखौ रानना लाजोबदों बेवहायनो मोनसे खोथाया फोरमान जादों जे बेबारनि जे माने मोनबा गेरेन्टि बे मोनबा गेरेन्टिया आसलते बे एकदम जुमब्ला बाजिसो ठक बाजि जोंनि बिटिआरनि सादा सिदा मानसिखौ बिथांमोना गोग्गोमै थगायबाय देरहानायनि नामाव सेंग्राफोरनि भट लानो होननानै गोग्गोमै थगायबाय दिनै प्रथमाव होनाखैमोन स्किल नांगौ स्किल थानायफोरनो दा स्किल बिबाय स्किल माने मा मिथिगौना जायहा माने ट्रेनिं लानानै माने सार्टिफिकेट मोनखानाय सोरहाबा जुदि माने फार्मासिनि ट्रेनिं लाखानाय दङ बेहासो मोनगोन सोरबाया जुदि माने पेन्टारनि बा माने बेखौ मेकानिकेल जिखुनु एंगलाव माने माबानि अट' रिपेयारिं साइकेल रिपेयारिं बा बिभिन्न जायफ्रा इलेक्ट्रिशियान बिसोरसो मोनगोन जेब्ला निर्बाचननि प्रसार खालामदोंमोन अब्ला होनदों जोङो इउथनो होगोन दाथ' इउथथ' मोनाखै इउथनि नामाव दा 50 निफ्राय 60 बोसोरा इउथ बिपिएफआ इउथनि शब्दखौनो मिथिया बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इउथनि दाबो आसल बैसोखौनो मिथिया बिसिनिया आसल बैसोआ 50 निफ्राय 60 बोसोर जाय प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जायफ्रा भिसिडिसिनि माने चेयारमेन मेम्बार दा बेबायदिहै माब्रै जोंनि माने गोथां लाइमोनफोरखौ थगायनो नागिरदों दा ओंखायनो आङो लाइमोनफोरखौ सांग्रां जानो आं आफादगिरि महरै बिटिसिनि लाइमोनफोरखौ आं सांग्रां जानो होदों जे हाग्रामा महिलारिनि जि माने पार्टी बिपिएफ एखेबारे ठकबाज बिसिनि जि गेरेन्टि बे गेरेन्टिया सिन्डिकेटनि गेरेन्टि 1 नम्बर गेरेन्टिया सरकार दाग्रा श्रीरामपुराव माने गेट बहायथारनांगौ 2 नम्बरा गामि जेसेबां गामि दं जुवा फाथिथारनांगौ 3 नम्बरा दङ माने मा होनो बेखौ बे सरकारि जि माने धन जोंनि बिटिसिआव जिफोर फैसा फैयो बै फैसाखौ दा जेरै 2 लाखखौ राननानै जाजोब्बाय थिग बिदिनो जाख्ल'जोबथारनाय 3 नम्बरा 4 नम्बरा जाहैबाय बे मुसलमान आरो आदिबासिखौ मोनायावनो लांनानै माने गुवाहाटियाव फानना फैनाय दा बेबायदिनो माने सानै हयै मोनबा गेरेन्टि खोथाखौ बुंबाय थादोंमोन खिन्थु जोंनि सादा सिदा रायजोफ्रा बिटिसिनि 35 लाख जनगणआ बिसिनि बे मोनबा गेरेन्टिखौ बुजियाखैमोन दा ओंखायनो आं बुंदों जि जाबाय आगोलाव जाहाथे बेबायदि खामानिखौ मावा नङाबा जोंनि जे लाइमोन गांखं जों मालाबा माने बे हाबाफारिनि सायाव गोबां खोथा बुंनांगौ जानो हागौ राजा लामायावबो ओंखारनांगौ जानो हागौ
धरना कार्यखौसो लानांगौ जानो हागौ दा बेनिखायनो फैगौ समाव जाहाथे थिग थाक जायो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायो बिथांमोना दिसपुर सल'आव रेलि लागासिनो दङ मोनफ्रोमबो समस्थियाव दिसपुर सल'आथ' बे गावसिनि मानसिफोरखौ मोनसे जों जेरै इउपिपिएलआ बिजनियाव गोबां माने जोंनि रायजो राजाखौ लानानै ओंखारबाय रेलि खालामबाय जोङो भेरगावआव जोङो 10,000 मानसि लानानै जों रेलि खालामबाय बेखौ नुनानै हाग्रामा महिलारिया गिदों बिपिएफ पार्टिया गिनानै गोदान नाम होदों जे माने दिसपुर सल' दा बेबाराव दिसपुरावथ' खैजन मोनहैगोन खुनु थिग गैया खारन आदिबासियाबो बुंबाय जोङो एकदम माने बिपिएफनो भट होआ मुसलमानफ्राथ' बिपिएफ नुबानो उल्था मोखां जाजोबखाबाय आरो जोंथ' होनखादों जे मुसलमाना जोंनो भट दा हो बिपिएफनोबो दा होनना बुङो जोंनोथ' होखानो नागिरा मुसलमाना दा जों मोनाबाबो जोंनि खोथाया जाहैबाय बिपिएफनोबो दा हो कंग्रेसनो होजोबथार कंग्रेसनो होजोबथारथों माने बिपिएफ माबाया मुसलमानफ्रा जों बेखौसो दा खावलायगासिनो दं आरो जोंनि जि प्रग्राम जे माने चलो बिटिसि पाल्टाय सासा सासिर बारि जाय जे मुसलमानफोरनि भटखौ जों गासिबो कंग्रेस हो होननानैनो जों बुंनो थांगासिनो दङ एलायन्सनि खेथ्रआव माबायदि नोंथांमोननिया जों एलायन्सआव गैया जों हारसिं गेले जोङो इउपिपिएलआ पुरा सिद्धान्त लाखाबाय जों बिजाथिखौनो माने फोसावसिगोन सानथाम सानब्रै उनाव जों रावजोंबो एलायन्स गैया जोङो एकदम एकला सल' निति जोंना 15ता बिटिसिआव आरो बिटिसिनि बाराव 6ता नाथाय दासिमबो नोंथांमोना जिखिनि रायजो सरकाराव जोंनि एनडिएजों एलायन्स दंमोन बेखौ दासिमबो जोंहा 7ता एमएलए दं सरासनस्रायै जोंहा 7ता एमएलए दं जोंनो जुदि दिनैनि दिनाव रायजो सभानि जुदि सोरबा केन्डिडेट होआबा जोंबो एनडिएनि सोरबा सासे बिजाथिखौ भट होआ सिम्पल खोथा आरो जोंनि जि बिजाथि बे बिजाथिनि थाखाय खालि माने सोरबा माने एनडिए बा बिजेपिनि बा बिपिएफनिल' भटजों जों देरहाया जोंनि बिजाथि देरहानो थाखाय कंग्रेस एआइडिनि गोबां जोंनो भट नांगौ दा जोंहा आसाबादि जोंहा कंग्रेसजों रायलायखानाय दङ जोंहा एआइडिजोंबो रायलायखानाय दङ दा बिथांमोनाबो बुंदों जे जोंहा जोंनिफ्राय जुदि मोजां सासे बिजाथि होयोबा कंग्रेसआबो जोंखौ सापर्ट खालामगोन एआइडिआबो जोंखौ सापर्ट खालामगोन आरो गोबाव सम जिहेतु जोङो बिजेपिजोंबो थाबोबाय हयथ' बिसोरनिबो सोरबा साफा सानैया जोंखौ माने भट होनो हागौ जोंहा ओंखायनो बिराद बिसास जों बे बाराव जोङो माने रायजो सभानि सासे बिजाथि जों देरहानो हागोन आरो जों मानो गारनो जाय जाहोनाव जोङो दिनै बिटिसि सुक्ति खालामदों जायनि थाखाय जोङो दिनै बिटिआर सुक्ति खालामदों जोंनो बिटिसि आरो माने आसाम एसेम्ब्लिया खुनु दरखार गैया जोंनो नांगौ दिल्ली जोंनि सुक्तिखौ रुपायन खालामनो जायगाया जाबाय दिल्ली बे नर्थ आसाम आरो माने बिटिसि नङा बे दा बेनिखायनो जों बेयाव बिराद सेटिसफाइ जों बिराद ट्राइ खालामगासिनो दं खामानिखौ थेंक इउ